जथुम्मानि नैथि सान आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि मोनसे नोजोर बिथांनि जि मोनसे सिमां गेरेमसा बर' माहारि दानायनि बिनि सायाव मोनसे सावरायनाय लादों आरो बेजों लोगोसे 1967 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन बेखौ सुजुनानै दिनै बिथांमोना बरनदों आरो बेखौ दिनै रिलिज खालामदों। दा बे जारिमिनारि सान एबसुनि जारिमिनाव आंबो गोबाव सम फरायसा आफादाव मावदोंमोन हिसाबै जों बयबो गोजोननाय मोनदों। मानोना बर' हारिनि थांना थानायनि, बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि, बर' हारिनि राव थुनलाइ आरो सिनायथि रैखाथिनि जि मोनसे गोलाव सम संग्राम बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव थानानै अराय सम नेतृत्व होबोदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजोंनो बर' हारिनि गुबुन गुबुन गोनां बिथिंफ्रा दिनै मुलुगाव दिनै रैखाथि मोनबाय आरो फैबाय थानाय समावबो आं मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिन्था गेरेमसा बर' माहारि दानाय बेवहाय नांगौ बिथिंफ्राव फैबाय थानाय जेनेरेशना खामानि मावगोन, फैबाय थानाय जोलैया खामानि मावगोन आरो आथिखालाव जिखिनि खामानि जोंहा मोनथाम एकर्ड जालांबाय, मोनथाम एकर्डनि दफाफ्रा गासैबो जाफुंसार जानांगौनि थाखाय जों खामानि मावदों आरो एकर्डजों सोमोन्दो थानाय आरो एकर्डजों सोमोन्दो गैयै हारि जौगानायनि हाबाफारिफ्राव जों बयबो मुखुब जानानै खामानि मावदों। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा जौ जुवानिफ्राय लानानै गाज्रि थासारिफोरखौ जोङो फोजोबनानै मोजां बोरैहाय माहारि दानो हायो बेवहाय बिथांमोना मेंनाय गैयाजासे खामानि मावबाय थादों। आं मिजिंथिदों जे गोदान जोलैया बे गासैबो बाथ्राफोरखौ इयुनसिम दावखोलांगोन आरो मोजाङै मावफुंगोन। जोंनि क'क्राझाराव दतमायाव फैगोन आरो बिथाङा एबार फैनायजों 5थि खेबनि थाखाय बड'लेण्डआव फैगोन। बिथाङा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव अलरेडि खेबब्रै फैखांबाय आरो गाबोन जों 5थि खेब जागोन आरो बिथाङा बड'लेण्ड ओनसोलखौ जोबोद मोजां मोनो। बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोना थानांगो, सोरगिदिं जौगानाया जानांगो बिथाङा हास्थायो। दा बिनिखायनो बिथाङा गाबोन जाहाथे मोजाङैनो मोजां सफैयो बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। थुलुंगापुरियाव हाबहैगोन नामा बिथाङा? थुलुंगापुरियाव हाबनायनि प्रग्राम गैया। मा मिजिं थिथावो? सासे दैदेनगिरि फैनायानो जोबोद गिदिर बाथ्रा आरो बिथांमोना अलरेडि 125 एमेन्डमेन्टनि खामानिखौ मावगासिनो दङ, बिटिआर गोरोबथानि गोबां खामानिखौ मावगासिनो दङ आरो गोरोबथायाव गैयै माखासे खामानिफोरखौबो मावगासिनो दङ। बेनिखायनो आं सानो जे बिथांनि फैनायजोंनो जोंहा गोबां जेंनाफ्रा सुस्रांजागोन। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770745550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।